BPFनि 17 बोसोर सरकार सालायनायाव नाजासेयावबो जों बे लामाखौ मोननो हायाखैमोन। जे जों 17 बोसोरावबो जोङो BPFनि आमोलाव जोङो बे लामाखौ नाजासेयावबो जों मोनाखै। नाथाय दा बिटिआर सरकारनि रन्जित बसुमतारीनि अननायाव जों बे लामाखौ मोननो हाबाय। बिटिआर सरकारनि जे जोंनि फरेस्ट बिफाननि रन्जित सारा जे जोंनि बे मारुफारा गामिखौ बेबादि सेंग्रेबेल गारना होनो नागिरनायाव जोंहा रायजोआ जोबोद गोजोननाय दं। आरो इयुनावबो जोंनि गामिनि दालांनि खामानिखौबो मावनो थाखाय रन्जित बसुमतारीया गावनि फरेस्ट बिफाननिफ्राय हरनो थाखायबो खोथा होलांखाबाय। बे दालां गंसे दं, बे दालां गंसेखौबो मावफुंनो थाखाय रन्जित सारा गावनि फरेस्ट बिफाननिफ्राय हरनो थाखाय खोथा होलांखाबाय। बे बाथ्राखौनो बुंदों 14 नं चिरां बियाबनि खुंग्रिं मारुफारा गामिनि रायजो राजाफ्रा। नंगौ, थारैनो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि गोख्रों आरो मोजां खामानि मावनायखौ बाख्नायदों खुंग्रिं मारुफारा गामिनि रायजो राजाफ्रा। बिथां रन्जित बसुमतारीया गावनि फरेस्ट बिफाननिफ्राय रां बाहायनानै 14 नं चिरां बियाबनि सिङाव थानाय गामिनि लामाफोरखौ फरायसालि आरो हान्थामेला खालामनायाव जेबो जेंना जायैनि थाखाय हा खोनानै होदों आरो गामिनि दालांनि खामानिखौबो मावनो थाखाय गावनि फरेस्ट बिफाननिफ्राय हरगोन होनना खोथा होदों बिथां रन्जित बसुमतारीया। बिथांनि गोबां मोजां हाबा मावनायखौ मोजां मोननानै खुंग्रिं मारुफारा गामिनि रायजो राजाफ्रा बाख्नायनायजों लोगोसे खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों दि बिटिआर सरकारनि रन्जित बसुमतारीनि बेबादि हाबा मावनायाव जोंहा जोबोद गोजोननाय दं आरो रन्जित बसुमतारी बिथांनि जौगानायनि हाबा मावनायजोंनो 14 नं चिरां बियाबा जौगालांगासिनो दं होनना फोरमायदों खुंग्रिं मारुफारा गामिनि रायजो राजाफ्रा। बेनि अनगायैबो गामिनि रायजो राजाफ्रा खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायबावखो फै जोंहा बुङै मिथिना लानि। दा जोबोद गोजोननाय मोनदों जे जों 17 बोसोरावबो जोङो BPFनि आमोलाव जोङो बे लामाखौ नाजासेयावबो जों मोनाखै। खिन्थु नै दा जोंनि बिटिआर सरकारनि जे जोंनि फरेस्ट बिफाननि रन्जित सारा जे जोंनि बे मारुफारा गामिखौ बेबादि सेंग्रेबेल गारना होनो नागिरनायाव जोंहा रायजोआ जोबोद गोजोननाय दं आरो जोबोद बाख्नायथाव आरो रायजोफ्राबो गासिबो ज' ओंखारनानै जे सारखौ बाख्नायदों आरो बेखिनिखौनो आं बुंनानै इयुनाव आरो माबाफोर मावनांगौ खामानिफोर दङ बे दालांबो दं आरो बे सारा बुंलांखाबाय जे बे सेंग्रेबेला ओरैनो बे हाब्रुनिफ्राय एसे आरायग' जानायल' आरो बे एस्टिमेट जाखानाय बे एस्टिमेटआ सोलिबाय थागोन आरो बे एस्टिमेटखौबो हरनायनि खोथा सारा खोथा होलांखाबाय। बे दालां गंसे दं, बे दालां गंसेखौबो मावफुंनो थाखाय रन्जित सारा गावनि फरेस्ट बिफाननिफ्राय हरनो थाखाय खोथा होलांखाबाय। बेखायनो जोंनि बे खुंग्रिं मारुफारा गामिनिफ्राय सारनिसिम रोजा साबायखर बावबाय। बे समस्थियाव रन्जित बिथाङा माबायदि मावदों होनना नोंथाङा सानो? बे जोंनि बे 14 नं चिरां समस्थियाव रन्जित सारखौथ' बाख्नायनांगोन। बे सारनि मावनाय आरो बे एरियानि जेसेबांनाखि जौगालु खामानि बेखौ सारनि मावनायखौ जोंनि बे खुंग्रिं ओनसोलनिफ्रायबो जोबोद बाख्नायनाय थाबाय। मोनसे फोसावथाय बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आउटलेट दतमायाव दावहारु अट' एजेन्सि श'रुमा 22 सेप्तेम्बरनिफ्राय 26 सेप्तेम्बरसिम फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलानि खाबुफोर होगासिनो दं।
आउटलेट दतमा दावहारु अट' एजेन्सि शोरुमा बायगिरिफोरनो लेस डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दतमायाव थानाय दावहारु अट' एजेन्सि फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरुमाव होबाय थानाय फुजा धामाका अफार ल'न एन्ड एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। दावहारु अट' एजेन्सि शोरुमा लाबोनाय अफारा जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, 5 लिटार पेट्रल फ्री, फ्री एसवेर गिफ्ट्स आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन। आरो 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिनानैबो दोननो हागोन। लोगोसे स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9854092134 8638863 481 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।